दिनै 32 नं धनस्रि समष्टि धनस्रि ब्लक कमिटि जोंनि दैदेननायाव आरो प्राइमारि कमिटि जथायै नैबे जयनिं हाबाफारिखौ लादोंमोन आरो बे जयनिं हाबाफारियाव फ्राय जोंहा पुरुनि गरायमारि नैबे PCDC गरायमारिनि सोरगिदिं थानाय गामि रायदोंगुरि सिंगाव बेबायदिनो खान्थालगुरि बेबायदिनो दांदुपुर गरमारा रंपुर बेबायदि गोबांथार गामिनिफ्राय दिनै फ्राय 150 जननिबो बारा आइजो माहारि आरो हौवा माहारि बिथांमोना जइन जादों आरो बिथांमोना थांनाय गोलाव सम BPF हान्जा बा BJP बेबायदि सोरबा AID बेवहाय बिथांमोना दङमोन सोरबा कंग्रेसाव दङमोन दिनै बिथांमोना लोब लोब फैनानै जइन जाफैबाय आरो बिथांमोना बिनि थाखायनो जइन जादों दिनै BTR बा BTC खौ प्रमद बर' बिथाङा खोब गोजोन गायसननायजों लोगोसे सोर बिथिङावहाय जौगानायनि खामानि मावबाय थादों आरो बिथांमोना बेखौ नुहुरदों आरो फैबाय थानाय समावहाय जोङो बिथांनि दैदेननायाव BTR ओनसोलखौ फारफ्रोमबो दिगाव जौगालांगोन बेखौ बिथांमोना हमदांनो हादों आरो बेखायनो जों दिनै नैबे समावहाय जों नुदों बिथांमोना दिनै गोबां गोसो खुसियै जयनिं जाफैदों आरो बिथांमोना मिजिंथिदों फैबाय थानाय समफोरावहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR आव गोजोनै थानानै बेवहाय गाव गाव राव बा हारिमु बा थुनलाइ बेखौ लानानै जौगालांनो हागोन आरो मोनफ्रोमबो हारिया बेवहाय रैखाथि भाबै रायजो जानो हागोन बेखौ मिजिंथिदों बिथांमोना आरो बे हिसाबैनो बिथांखौनो मदद खालामनानै जाहाथे BTR आव सान्थि गायसननानै सोर बिथिं जौगालांनो हायो हारि माहारि गुबुन गुबुन माहारि जोङो गोरोबनानै थानो हायो बेखौ बिथांमोना मिजिंथिदों थांनाय गोलाव समावहाय गिलुं गिलुं मोनसे जिउ खुंनो गोनां जादोंमोन बे थासारिफोरखौ बिथांमोना मोनदांबोदों आरो बेखायनो प्रमद बर' दैदेननाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जोङो BTR सागन सानानै दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार सालायबाय थादों आरो बेवहाय गासैबो हारि माहारि गोजोनै दङ आरो दिनै जेबो राव हारिमु जाति धोरोम गाब सायख'आ जासे साख्रि बाख्रियानो होन जौगानायानो होन बे सुबिदाफोरखौ मोनदों दा बेखायनो बिथांमोना बे गासै थासारिखौ मोनदांनानै गोजोननायजों UPPL आव जइन जाफैदों आं बेखायनो साबायखर बावदों पुरुनि गरायमारि PCDC अफिसावहाय दिनै प्राइमारिनि दैदेननायाव सबिनवारि आदा बिथां जिमसन बसुमतारी लोगोसे दानियल ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव आरो जों ब्लक कमिटि जोङो गासै टीम जयै खामानि मावनायनि जुगिदि दिनै बे जयनिं हाबाफारिया जाफुंदों आरो बे हाबाफारिया जाफुंनायनि थाखाय आंबो गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समावहाय नैबे धनस्रि समस्यायाव जाय बिजाथि फैया मानो जोङो देरहागोनखौ रोखा नुदों बेखायनो बे रायजोनि सिमाङा जाफुंथों बेखौनो मिजिं थाबाय आरो प्रमद बर' बिथाङा फैबाय थानाय समावहाय हारसिं सरकार दानो हाथों गोख्रोङै खामानि मावलांनो हाथों बेखौनो नुवाथारि आनन्द खाथियाव आरज खालामनाय थाबाय गोजोन्थों আমি আগতে BPF আছিলো 15 বছৰমান BPF ভোটটো দিলো ভোটটো দিয়াৰ পিছত আমাৰ BPF কোনো একো দিয়া নাই গতিকে ইহঁতে গৈ পেলাই আমাক বহুত সুবিধা দিছে ৰাস্তা ঘাটত দিছে আৰু ঘৰো পাইছো BPF পৰা আৰু বহুত সুবিধা দি আছে এইটো কাৰণে আমি BPF জইন কৰো ভাল লাগিল আমাৰ গাঁৱৰ মানুহ গোটেই ৰাইজে এইবাৰ আমি UPPL ভোট দিম বুলি আশা কৰিছো जोंनो माने मोजां सरकार नांगौ जेनेबा दायो जों नुबोगासिनो सरकारफ्रा जे उलाय गुजाय माने सोरबा बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन माने खना खना जायगाफ्राव गोबां बुग्लुं बुसि बायदिसिना नुबोदों बेखायनो जोंनो मोजां सरकार नांगौखाय जों दिनै जइन जादों आरो गोजोननाय मोनदों गोजोन सान्थि नुहुरनाय मोनदों औ नैबे 37 नं धनस्रि समष्टियाव जों UPPL हान्जा हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि उनावहाय सरकारा जिहेतु जोंना UPPL निनो दा UPPL नि सरकारनि जायफोर आसुनि बे आसुनिफोरखौ जोङो रायजो राजानो जों मोजां भाबे रायजो राजाया बेयाव मुलाम्फा जानाय बायदि जों गोबांथार बेयाव खामानि मावना होदों आरो बे खामानि मावनायजों लोगोसे दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय नैबे सरकारनि दिनाव दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दं बे 5 बोसोराव
जों बर'जों लोगोसे जेसेबांखिनि हारि माहारिफोर दं रावारि बा गुबुन गुबुन धोरोमनि मानसि दं गासैबो हारि माहारिनि मानसिफोरखौ जोङो बजबनानै मोनसे राजनिति हान्जा हिसाबै जों खामानि मावनायनि बिजाउन हिसाबै दिनै बेवहाय पुरनि गरायबारि प्राइमारि कमिटि एबा VCDC नि सिङाव थानाय गासै गामिनिफ्राय फ्राय 300निबो बारा बेवहाय बर'जों लोगोसे बेयाव सावताल दङ बा बिहारि दं नेपालि दं आदिबासिफोर दं बिथांमोना UPPL हान्जाखौनो फैबाय थानाय दिनाव नैबे 36 नं धनस्रि समस्तिनिफ्राय सासे जाहाथे माने बिजाथि दैखांनानै मोजां भाबे फैगौ 2025 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थियाव बिथांमोना बिपुल भाबे देरहाहोनो थाखाय गाव गावनो दिनैहाय ओंखारबोदों आरो नैबे VCDC अफिसाव दिनै गासिबो जगदान जादों आरो बे जगदान जानायनि इसारा हिसाबै जों दिनैहाय माने फोथायनो हायो जे फैबाय थानाय नैबे बिसायख'थियाव जोङो 36 नं धनस्रि समस्तिनिफ्राय UPPLनि बिजाथियानो 100% देरहागोन बे खाथां आरो बेखौ मोजां मोनदों रायजो राजाफ्रा आरो बिथांमोना जोंखौ मोजां मोननानैनो गाव गावनो गोसो जानानै दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोना प्रकृत भाबे जोंनि भटार्स हिसाबै जों दिनै बिथांमोनखौ जोङो फोथायनानै लानानै जों दिनै बेयाव बजबनानै लादों तिहिन नोंडेले हेज काना नोआ धनस्री ब्लक रे धनस्री ब्लक लातारे पुरनी गुरैबारी VCDC रे और तिहिन आले दो सान्ताल जेत को नोडे आयमा खन चेतान तिहिन नोडे जॉइन प्रोग्राम हुईना नोआ VCDC खन काथालगुड़ी सिनगांव रंगपुर नलगुटु और शांतिपुर टोपला बस्ती आयमा जगह खन तिहिन कोठालगुड़ी खन हो तीन आयमा जगह खन तिहिन नोडेले जावरायना 300 जन हर नोडेले जॉइन ना और नोआ जॉइन रे तिहिन UPPL दल ले जॉइन ना और UPPL दल जॉइन करते तिहिन नोआ जगह खन कैंडिडेट आले जेमन मज कैंडिडेट ले जिते दड़ियाय सान्ताल बयहा को और आले हो कटा सुविधा नाम जरूर ओना जेमन आले हुक आयदरी लेकाले नाम दड़िया और आजिर एखिनि समयत मैं कबोलै बिचारिसु आमार UPPL दलत आजि आमार सान्ताल सम्प्रदाय लोके आजि UPPL दलक योगदान करिसे आजि बहुत आनंदित और सुखी पाइसु ভাল पाइसु आजि आमार बिटिआरत शांति घुराई आइसे शांति घुरार कारणे आबार सकलो सावताल बर और बिहारी भाई भनी ककाई देवता सकले आज योगदान करिसे UPPL दलत आमी बहुत आनंदित पाइसु BJP दलर পৰা आमार मानु योगदान करिसे 300 अधिक मानु योगदान करिसे এই धनश्री समष्टिर तलत पुरनी गुरैबारी VCDC आन्डारत 6 गाँवर राइजे आज आमार UPPL दलक योगदान करिसे तेवलोके BPF और BJP दलर পৰা আহিছে।